15 एप्रिलाव आसाम सरकारा असमिया रावखौ आसाम नाङै माने जेरावबो बाहायदों आरो बेखायनो बर' रावखौ बिटिआरआव बाहायनांगौ। आसाम नाङै बर' रावखौ जेराव जेराव बर' पपुलेसन दङ बे बाहायनांगौनि थाखाय जोङो सरकारजों सावरायगोन, सरकारखौ दाबि दैखांगोन। बे आसाम सुक्तिनि मोनसे दफा दंमोन, बे दफानि आधाराव आसामनि असमिया रावखौ बाहायनायनि मोनसे आसाम केबिनेटआ बेखौ थांखि लादों आरो बेयाव असमिया जिहेतु सरकारि राव आरो बर'आ लोगो सरकारि राव, दा आसामनि एन्टायर जायगायाव असमिया राव, बिटिआरआव बर' राव आरो लोगोसे असमिया, नोङो ओरै खोलाहा आसाम जि माने काछाराव बेंगलि राव बाहायनायनि थाखाय बिथांमोना थांखि फोसावदों आरो बेयाव दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफादा जों सरकारजों सावरायबोदों जे आसामाव जेराव जेराव बर' डमिनेटेड जिल्ला दं, प्राय 13-14तासो दङ बिटिआरखौ नागारनानै। दा बिटिआरआव बर' रावखौ बाहायनांगौ बे सरकारनि बिबान, खारन 15 एप्रिलाव आसाम सरकारा असमिया रावखौ आसाम नाङै माने जेरावबो बाहायदों आरो बेखायनो बर' रावखौ बिटिआरआव बाहायनांगौ। आसाम नाङै बर' रावखौ जेराव जेराव बर' पपुलेसन दङ बे बाहायनांगौनि थाखाय जोङो सरकारजों सावरायगोन, सरकारखौ दाबि दैखांगोन आरो जाहाथे राव बाहायनायनि बेलायाव खुनु बेले-बेजे फैया। जोंनि बिमानि राव, अफिसियेल राव, एस'सियेट अफिसियेल राव आरो 8 सिडुलाव थिसनजानाय बर' रावनि जि मर्यादा, बे मर्यादाया जाहाथे स्टेटास क' जायो, बेखौनो लानानै जों हाबा मावगोन। दिनै जों नुबाय माने आसाम सरकारा खिन्थु एपइन्टमेन्ट होगासिनो दं, फोरोंगिरिफोरखौ एपइन्टमेन्ट होगासिनो दं, नाथाय बर' मिडियामाव बर' बिजोंनि माने मानसिफोरा फोरोंगिरि जेराव भेकेन्सि दङ बेयाव आसाम सरकारा होनो बाध्य। बबेबा लेभेलाव अफिसारफ्रा बिनि तथ्य डाटाखौ सम मथे हरा, खिन्थु सरकारा बुंदों जे भेकेन्सिनि एगेन्स्टआव बर' मिडियामनि एपइन्टमेन्ट होनाय टिचारनि जि रिक्रुइटमेन्ट बे जागोन आरो बेबायदिनो खालामनायनि थांखि बिथांमोना लादों होननानै जोंनो फोरमायदों। दा बेखौ लानानै जों नायदों जे माब्लाबा नांगौबायदि टेट क्वालिफाइडनि जि मोनसे जि परिबेस बेखौ मोनबोआखै आरो दा बर' केन्डिडेट, बर' मिडियामजों बा बर' स्टुडेन्टआ टेट पास जानाया गोबां दंसै, बेखायनो टाइम बाउन्ड टिचार एपइन्टमेन्टखौ खालामनांगौ आरो बेयाव अफिसार लेभेलाव जिखिनि स्कुल आरो जिखिनि दङ जोंहा पस्ट भेकेन्सिखौ माने डाटाखौ डिटेलै हरनांगौ, बेखिनि बाथ्रायासो मेना।